दे बानाय एबार बानायनायखौ नायदो गाव बोरै बानायो नट बालाजानो नै बाहाय मोनजोबगोन गासिबो लांफै नैबे खुरैनि आरो ना जायाखै दुङाखै नालाय आरो दोननांगौ दुंनांगौबो ए बिदिसो ना गुदुं जायो खारेनासो मेन नालाय मोनथामनांगौ बोखाथारो बिराद बोयो दे एकदम सिनो गाननांगौ ए बिदिसो ओमफ्राय जोंखौ बोसो नामासै नै आं ब्रासजोंसो होदों बेखौ सेरनाङैसोमोन गेदेर जाबाय अट'मेटिकआ अट'आ ओमफ्राय दा बिजोंहाय दरखायनो फुदोंमोन आं माबाया माबा गुरै जायो मा बिदि होहाबनानै दोननांगौ थोरसिखौ ना मा जाखो हारसिङैनो गोजौ बाहाय जायोमोन आंथ' माथो माहायबा नुनायाव थलथब थलथब बानायनायसो नुदोंमोन औब्रा बेलाय आंना बे गाज्रि जादों नैबे अ बेखायनो गोबाव नांगौ आरो दाना औ बिदिसोमोन ना दे गंसे बानायबावदोलाय एबाराव गोदान सानसेयाव खयस' पिस हायो नों ओरैनो बानायनानै मेरला हायोना ए 10 खान ओरै फारसे खुरै ओरै फारसे थोरसि होजाखायोना ए बिदि आरोना बेबायदि आरोना लांफैनो हागोन नै अर्डार होनानै हाबाफ्रावबो न'आवनो बानायनानै हरजोबो दे जायगाखौ मा होनदोंमोनलाय खिन्थालाय नट बालाजान ना मा होनदोंमोन नट बालाजान लांफैनो हागोन अर्डार होनानै दखानफ्रावबो लांफैनो हागोन हलसेल हरनो जाबायना औ दे जाबाय ओं दे खालामदो नै बेलाय नै स्टक दंखायो लांफै बानायखानाय नै हाबाफ्राव होनो थाखाय मालिकआ नैबे नै मालिकखौबो नायनांगौ